दे जोङो सासेया सासेनि थाखाय साननो नाजानि अननो आरो गाहाम हाबाफोर मावनो जोङो गावजों गाव गोसो दुंखांहोज्लायनि सोरबा सोरबा जथुमनायाव लोगो लाज्लायनायफोर बादि जोङो गावजों गाव लोगो लाज्लायनायखौ नागारा लाबानो फोरबोनि फैफिनगोन साना खाथिनिफ्राय खाथिसिन जानायखाय दे जों रासिननिख्रुइ रासिन लोगो लाज्लायनानै गोसो दुंखांहोज्लायनि। साफ्रोमखौबो प्रभु जिसुनि मुङै जय मासि गिबिसिनथारावनो सोरजिगिरि अनसुला आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो नैथियावहाय हामबाय होनो जोंनि ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन साफ्रोमखौबो नोंथांमोन बयखौबो आरो आं नोंथांमोन बयनिसिमबो आं गुरैयै रिक्वेस्ट खालामो खावलायो जेसेबां हायो अनजाग्राफोर आंखौ हेल्प खालामबानो जाबाय। बे चेनेला एबा बे पेजआ गोदान जानायलाय बेवहाय एथ'ग्राफ बेफोरबायदि मानसिफोर मिथियाखै जानो हागौ। अन्नानै नोंथांमोना नोंथांमोननि मण्डलियाव एबा नोंथांमोननि खाथिनि मानसिफोरनो नोंथांमोननि लोगोफोरनो नोंथांमोननि फेमिलि नोंथांमोननि न'खराव शेयार खालामबानो जाबाय। बे बोसोनाव बुंनाय बायदि जोङो गुबुन सासेया गुबुन सासेजों जोङो थुलुंगा लाज्लायनि जोङो गावजों गाव इसोरनि बोसोन इसोरनि रावफोरखौहाय सोलोंज्लायनि। स' दिनैहाय आङो बे बोसोन बे राव एबा बे बाथ्रानि गेजेरजों आङो बेखौसो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो नागिरदों। दिनै जोङो गोबां नुयोना ससियेल मिडिया प्लेटफर्मफोरावहाय गोबां बेफोरबायदिनो एक्सप'ज खालामो शेयार खालामो सोरनिबा न'खरनि खोथा सोरनिबा बाथ्रा सोरनिबा बिसयफोरखौ सोरनिबा बेक्तिगत सोरनिबा पार्सनेल बिसयफोरखौहाय बेफोरबायदिनो भाइरेल खालामनानै होनाय एबा शेयार खालामनायफोरखौहाय नंगौ खायफा बेफोरबायदि मानसिफोरबो दङ जायफोरानोखि एसे माबा जायोबानो ससियेल मिडियायाव फैनानै बेखौहाय एक्सप'ज खालामो। न'खराव माबा मोनसे जायोब्लाबो ससियेल मिडियायाव फैनानै बेखौहाय जाहैबाय मोनसे भिडिअ बानायनानै बेखौहाय हगारो। सोरनिबा न'खराव दावराव दावसि जायोब्ला सोरनिबा लाइफआव माबा मोनसे जायोब्ला सोरबा माबा मोनसे बेयावहाय खैफोदाव गोग्लैयोब्ला बेफोरखौ जाहैबाय मा खालामो आथिखालाव दानि मानसिफोरा मोनसे कन्टेन्ट क्रिएट खालामो मोनसे बेखौहाय भिडिअ बानायसिगोन ओमफ्राय बानायनानै बेखौहाय एक्सप'ज खालामसिगोन। खायफा गावनि न'खराव दावराव जायोब्लाबो खायफा बिहाव बिखुनजोजों नांलायोब्लाबो खायफा बिमा बिफाजों नांलायोब्लाबो ससियेल मिडियायाव फैनानै बेवहाय फोरमायफैयो बेवहाय बुंफैयो। बेफोरबायदि जुदि जोंनि ख्रिस्ट' सिबियारि अनजाग्रा ख्रिस्टियान सुबुंफोरा ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरा इसोरनि बोसोनखौ हगारोमोनब्ला गाहाम बाथ्राफोरखौ फोसावोमोनब्ला गाहाम हाबाफोरखौ गाहाम बिसयफोरखौ बेवहाय मावोमोनब्ला बेसेबां गाहाम जागौमोन। बेफोरबायदि जुदि जोंनि ख्रिस्टियान बिमाफोरा ख्रिस्टियान आइजोफोरा ख्रिस्टियान हिन्जावफोरा जुदि हगारोमोनब्ला एक्सप'ज खालामोमोनब्ला इसोरनि बोसोनजों इसोरनि गाहाम रादाबफोरखौ जुदि फोसावोमोनब्ला न'खर दानाय न'खर लुनायनि खोथाफोरखौ जुदि फोसावोमोनब्ला जोंनि इयुननि जेनेरेशना जोंनि फैगासिनो थानाय जेनेरेशना बेसेबां हेल्पफुल जागौमोन। दिनै बे ससियेल मिडियाखौथ' बे फेसबुकखौथ' अनलि जों बेवहाय गिदिरफोराल' बाहायो बे नङा। आथिखालाव गोबां उन्दै उन्दै गथ'फ्रानो जाहैबाय बेखौ इउज खालामो बेखौ सलायसै। बेवहाय गोबां मोजां गाज्रि बिसयफोर बिसोरो नुयो गोबां गाज्रि बिसयफोरखौ बिसोरो बिनिफ्रायबो सोलोङो। आरो बेयावनो जोंनि खायफा ख्रिस्टियानफोरा खायफा ख्रिस्टियान बिमा बिफाफोरा खायफा ख्रिस्टियान आइजो ख्रिस्टियान हिन्जावफोरा बेयावहाय नांला बंसा खोथाफोर बुंफैयो नांला बंसा बेयावहाय बाथ्राफोर बुंफैयो। बहा जोङो गावजों गाव थुलुंगा लाज्लायनो बहा जोङो गावजों गाव इसोरनि बोसोनखौ शेयार खालामनो सोलोंलायनो सावरायलायनो जोङो संसारनि गाज्रि नानानथा बिसयफोरखौसो जोङो बेयावहाय हगारो। सोरनिबा न'खरनि दावराव दावसि जानायखौ जोङो बेयाव एक्सप'ज खालामो सोरनिबा न'खराव नांलाय खमलाय जानायखौ बेयाव हगारगोन गावनि लाइफआव नांलाय खमलाय जानायखौ हौवाजों नांलायनायखौ सोरबाबा हिन्जावजों नांलायनायखौ सोरबाबा बिमा बिफाजों नांलायनायखौ सोरबाबा माबा मोनसे न'खराव जानायखौ बेखौ बेयाव हगारगोन। बिनि गेजेरजोंथ' नोङो सलुसन मोनाना बिनि गेजेरजों नोंनि प्रब्लेमा एबा नोंसिनि जाथाया बेयाव समाधान जाया। नाथाय बोसोना बेखौसो बुंदों दे जोङो सासेया सासेनि थाखाय साननो नाजानिसो होननानै बुंदों। अननो आरो गाहाम हाबाफोर मावनो जोङो गावजों गाव गोसो दुंखांहोज्लायनि होननानै बुंदों बोसोनावहाय। अब्ला दिनै जोङो नायोब्ला भिउस मोननो थाखाय भिउस मोननो थाखाय माखासे इनकाम जानो थाखाय गुबुननि थाखाय बहा मोजांखौ सानो बिनि सायाव बांसिन गाज्रिखौसो सोनानै होयो बिनि सायाव बांसिन रासिन गाज्रिखौसो बुङो
बांसिन गाज्रिखौसो एक्सपोज खालामो बहा थुलुंगा लाज्लायनायनि बाथ्रा बुंनो बहा गुबुनखौ मोजांनि फारसे उत्साह होनो दैखान्थि होनो थुलुंगा होनो जोङो बेयावहाय गोबां नुनो मोनो गाज्रिखौसो बांसिन बुङो बेखौ बांसिन नाख्रेबनायखौसो नुनो मोनो बेखौ बांसिन खोख्लैनायखौ गादबनानै दोननायखौसो नुनो मोनो नाथाय जोंनि बोसोना बाइबेलनि बाथ्राया बेखौसो बुंदों इसोरनि बोसोना अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि ख्रिस्टियान इउथ सेंग्रा सिख्लाफोर दे जोङो सासेया गुबुन सासेनि थाखाय साननो नाजानि सान गुबुननि थाखायबो नों जेरैबायदि गावनि थाखाय सानदों गुबुनखौबो बुजि नोङो गावखौ जेरैबायदि बुजिदों नोंनियाव जेरै खुनि जायोब्ला नोंनियाव माबा मोनसे हाबोब्ला माबा मोनसे नाङोब्ला जेरैबायदि सायो गुबुनाबो बेबायदिनो जायो नोंनि गोसोआ जेरैबायदि बायो बेफोरबायदि नोंनियाव जुदि जायोब्ला गुबुननियाबो बेबायदिनो गोसोआ बायो बिनिखायनो गुबुन सासेनि थाखाय साननो नाजानि होननानै बुंदों अननो आरो गाहाम हाबाफोर जोङो मावनो गावजों गाव गोसो दुंखांहोज्लायनि होननानै बुंदों अननो थिनदों बेयावहाय गाहाम हाबाफोर मावनो होदों गुबुन सासेनि सायाव गाज्रि हाबा मावनो थाखाय थिनाखै बेखौ गाज्रिसिनाव खोख्लैनो थाखाय थिनाखै लाजि फोनांनो थाखाय थिनाखै बिनिखायनो बोसोनाव बुंनाया सोरबा जथुमनायाव लोगो लाज्लायनायनिफोर बादि जोङो गावजों गाव लोगो लाज्लायनायखौ नागारा लाबानो फोरबोनि फैफिननाय साना खाथिनिफ्राय खाथिसिन जानायखाय दे जोङो रासिननिख्रुइ रासिन लोगो लाज्लायनानै गोसो दुंखांहोज्लायनि होननानै बुंदों फोरबोनि फैफिनगोन साना खाथिनिफ्राय खाथिसिन जानायखाय माने माखौ बुजिदों नैथि फैफिननाय रेपचारनि बाथ्रा जोबनाय मुगानि बाथ्रा बियो बिनि फैफिननाया खाथिनिख्रुइ खाथिसिन जानायखाय जोङो रासिननिख्रुइ रासिन गावजों गाव दैखान्थि एबा थुलुंगा होज्लायनो होननानै बुंदों बेयावहाय दिनै होज्लायदों ने बेफोरबायदि जुदि इसोरनि बोसोनखौ शेयार खालामोमोनब्ला दिनै बेसेबां गाहाम जागौमोन बेसेबां मोजां जागौमोन बेसेबां मोजां बिसयफोरखौ सोलोंनो मोनगौमोन बिनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि ख्रिस्टियान इउथ सेंग्रा सिख्लाफोर जेब्लायबो गुबुन सासेनो गाहामनि थाखाय थुलुंगा हो बे जुदि खैफोदाव गोग्लैदोंब्ला बे जुदि गाज्रि लामानि फारसे आवगायलांदोंब्ला बे जुदि गाज्रिखौ मावदोंब्ला गाज्रियाव जुदि गोग्लैदोंब्ला थुलुंगा हो नों दिनै सासे ख्रिस्टियान सेंग्रा जानायलाय सासे ख्रिस्टियान सिख्ला जानायलाय सासे ख्रिस्टियान बिमा सासे ख्रिस्टियान बिफा जानायलाय सासे गोथां इसोरखौ मोननायलाय बानजाय थुलुंगा हो सोरबा लागि दाला नाथाय मा जोंनि हाबाफारिया बेनो अनजाग्राफोर जोंखौ बिनि थाखायनो दानाय जादों फोरबोनि महिमानि थाखाय बिनि हाबानि थाखाय बिनि खामानिनि थाखाय बिनि रायजोनि लागै बिनिखायनो जेसे हायो गुबुननि थाखाय गाहामखौ सानदे जेसे हायो गुबुननि थाखाय गाहामखौ माव जेसे हायो गावजों गाव थुलुंगा लाज्लाय जेसे हायो गावजों गाव बानजायलाय इसोरनि बोसोनजों इसोरनि रावखौ सावरायज्लाय गुबुन नंबां जाबां खोथाफोरखौ रायज्लायस्लायस्लाय बेफोरजों रायलायनानै जोङो आरो जेबो जोंहा जिउआवहाय मुलाम्फा गैया सोरनिबा न'खरनि दावराव दावसिखौ